सिगाङावनो गोथौ दुखु फोरमायदों बिथां एन दावगां एलाइस दोनसिं नार्जारिनि जेनोखि अबथिरा जिउ गोमानाय बे जिउ गोमानायाव जोबोद दुखु मोनदों बिथांनि जेनोखि स्ट'रि बेखौ बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनावथ' फंसेखौ बाथ्राखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा थ' जेखि जाया मानो बिथाङा गोबाव समनिफ्रायनो आंजोंनो आरो Ndfb आफादाव बिथाङा जिउदान होनानै खामानि मावबोदोंमोन आरो बिथांनि जेनोखि जिउ जारिमिन जोबोर बाख्नायथाव दा बेखौल' बुंब्लाबो जानाय नङा गोबां दिनैहाय गोथाङैनो दङ खिन्थु खोथाया जाहैबाय जोङो मोनसे सान्थि परिबेस खालामनायनि उनाव बिथांनि जेनोखि हाबाफारि आरोबाव बाखि दंबायोमोन जे समाजाव गोबां खामानि मावनांगौनि बिथांनि जि दायित्व दंमोन बे दायित्वआ आद्रा थालांबाय आरो बेखौनो जोङो दिनै गोबां जों दुखु फोरमायदों आरो गोबाव समनिफ्रायनो जोङो बिथांजों दंमोन हिसाबै दा जोङो माबा मोनसे गोमानाय जोङो बेखौहाय फिल खालामदों थ' जेखि जाया मानो बिथांनि जिउ सोलेरा आनान गसाइनि सेरावहाय अरायसम आलो गोजोनै जायगा मोनो बेनि थाखाय आं आर'ज गाबनाय थाबाय बिथांनि मुङै मोनसे बेखौ अलरेडि आवगायनिफ्रायनो A to Z बिथाङा आंनावनो थायो आरो बिथाङा आंजोंनो जिखुनु समावनो बिथाङा आंजों गसंबोबाय थादों दा बिथांनि जेनोखि देहानि सिकित्सानि बिथांखौबो खालामनाय जादों आरो नंगौ थारैनो बिथाङा रुंसारि जालांबाय बा थैलांबाय बिनि थाखाय माबा मोनसे गोसोखां बिलाइ बा गोसोखांनायनि थाखाय थुमखौहाय रायलायदों दाख्लैनो जोङो रायलायबाय न'खरावबो रायलायबाय आरो बिनि थाखाय बेखौ आं रोखा खालामनाय जाबाय जे जेखि जाया मानो बेखौ जोङो मावफुंगोन आरो बेथ' मावनो हायोब्ला जोबोद मोजां आरो बियो मोजाङै साब सिखोन थागोन आरो बे मोनसे जोंनि ओनसोलावहाय गोबावैनो बिनि गोथै हाखरा थागोन बेनि थाखाय बेखौ स्पेसियेलि आंनो बेखौ रायलायनानै फोजोबखानाय जाबाय बेखौहाय मावफुंनाय जागोन गोजोन्थों क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा BTech MTech बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE CSE ECE FPT CAI आरो AMT BTech प्रग्रामाव दङ CE CSE ECE FET आरो IE MTech प्रग्रामाव दङ WRH CSC FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE CSE ECE FET IE ME फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन डिप्ल'मा BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन